दिनै 14 जुलाइ 2020 मंगलबार फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज, ताजा आपडेट आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय गुगोल कम्पानिया जोंनि बे भारत हादराव गासै $10 बिलियन इनभेस्ट खालामदों एबा खरसा खालामदों। $10 बिलियन खौ जोंनि बे इन्डियान रुपिसआव कनभार्ट खालामना नायोब्लाथाय गासै नैबेखिनि जायो। नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय। गुगोला जोंनि बे इन्डियायाव गोदान स्किम आरो प्रजेक्ट बानायगोन होनना बुंनाय जादों। लोगोसे कर'ना भाइरासनि गोदान ओंखारनाय मेडिसिन एबा मुलि, जाय मुलिखौ रासियायाव बहननाय जादोंमोन, बै मुलिखौ लासैनो गासिबो हादोरावनो हरनाय जासिगोन होनना मिथिनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय बिटिसिनि गोहोखौ गभर्नरनो होनायखौ लानानै बिपिएफ हान्जाजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो दुखु मोननाय फोरमायदों होनना बाक्सा डिस्ट्रिक्टनि रयेसर बर'आ आंनो फोरमायहरदों। लोगोसे बे गभर्नरनि रुलखौ लानानैनो अबरनि लिडार जेबा नब कुमार बिथाङा गोबां रंजानाय फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय फेसबुकनि सासे हारसा सिख्लाया रन्जन दैमारि बिथांखौ लानानै गोबां गाज्रि राव बुंदों, मानसि बुथारग्रा बायदिसिना खोथा बुंदों। मिथिनाय बायदिब्ला बे सिख्लाया अखिल गगৈ, जायबा दाख्लै बावै कर'नानि पजिटिभ मोनदों, बिथांनि आलासि जायो होननानै मिथिनाय जादों। नैबे नुबाय थानाय सिख्लायानो जाहैबाय बिथां रन्जन दैमारि सारखौ गाज्रि बुंग्रा। बिथां अनजालि दैमारि आब'आ बे खोथाखौ मिथिनानै बा खोनानानै गोबां दुखु मोनदों। दानिया फैदो दिनैनि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। हेडलाइन निउजफोरखौ बेखेवथ'यैनि सिगां आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय। बे खावलायनायानो जाहैबाय नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला अननानै साबस्क्राइब खालाम। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय जोंनि बे सा सानजा भारतआव गोबां अखाजों लोगोसे बारबो फैगोन होननानै बुंनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय थारैनो आपेल कम्पानिया चाइना हादोरखौ नेवसिनानै फैबाय। दायो आपेलनि मबाइलफोरखौ जोंनि बे इन्डियायावनो बहननाय जासिगोन होनना मिथिनाय जादों। जोबोर मोजां खौरां जोंनि बे भारत हादरनि थाखाय। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय बिटिसिनि बिसायख'थिया बे 2020 मायथाइयाव जाथ'नाय नंला। मानोना बिटिसिखौ 6 दाननि थाखाय आरोबाव गभर्नरनो गथायखाना होनाय जाखाबाय। दा बेनिखायनो बिटिसिनि बिसायख'थिया बे बोसोराव जानाय नंखाला। गुबुन खौराङा जाबाय सिंगार लिल मार्ल' मुंनि सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङा थैबाय। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय लिल मार्ल'। बिथाङा आटलान्टा हादोरनिमोन। 30 बोसोर बैसोआवनो बिथाङा लोमजानानै थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो गोदान खौरां नोंथांमोना मोनबाय थागोन। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय। I am ready सोरबा खोनागोन सिरि I am sorry फोरमायदो फारि नों थांथारमारोब्ला माब्लाबा फुङावनो गाखोलांगोन जोंहा सिफुं गारि नै आगै मोदोमफ्रु जाहा मालाय बिखा ख्लाब मोनलायलायनाय।